दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 52थि जे नैबे गायसनथाइ सान बा गायसनथाइ सानखौ वेस्ट बेंगलनि सिङाव थानाय नैबे खरदांगा जलेस्वरी गोजौ फरायसालिनि जे गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों बे समाव खुंफुंगासिनो आरो बे समाव नोंथांमोना नुनो मोन्दों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे फ्लेग हस्टिं खालामनाय थामहिनबा फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिया बावैसो सिगाङाव जानानै थांबाय आरो जाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि जानानै मुंख्लं जालांबाय बिथांमोननि जे गोथार बिथांमोननि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारि बे हाबाफारिया नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय हाबाफारि बायदि बिबार बावनाय हाबाफारि बे हाबाफारिया जानानै थांदों आरो लोगोसेनो नोंथांमोना नुनो मोन्दों जाय बिथांमोना बे सोरगोआरि जालांबाय बिथांमोननि गासैखौबो नोजोर बोनानै बेवहाय नैबे बिबार बावनाय हाबाफारि बे हाबाफारिया नोंथांमोना जानानै थांबाय आरो नैबे उपेन्द्रनाथ ब्रह्म बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार बिथांनि जे मुसुखा बे मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारियाबो जानानै थांबाय आरो बेवहाय जों नुनो मोन्दों बेवहाय गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानायखौ नुनो मोन्दों बे समाव नोंथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौ मिन्थिनो लागोन जे नैबे जायगायाव थामहिनबा वेस्ट बेंगलनि नैबे सिङाव थानाय नैबे खरदंगा जे गोजौ जलेस्वरी गोजौ फरायसालि बे गोजौ फरायसालियाव जे दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसनथाइ सान बे गायसनथाइ सानखौ मा उद्देश्य लानानै मा थांखि लानानै बे हाबाफारिखौ बे जायगायाव लानाय जादों बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ मिन्थिनो लागोन आरो उननि समफोराव बिथांमोना मा हाबाफारिखौ मावलांगोन बे समाव बिथांमोननिफ्राय आबुङै मिन्थिनो लागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार गायसननाय सान आरो बे 52थि गायसननाय सानखौ सोनाब बेंगल रायजोनि आलिपुरदुवार जिल्लानि सिङाव थानाय नैबे खरदांगा गोजौ फरायसालियाव जोङो गाजा गोमजायै सोनाब बेंगल एबसु आरो बे ओनसोलनि रायजो राजा आरो बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन आफादनि मददनि गेजेरजों जोङो बेयाव गाजा गोमजायै दिनै खुंफुंदों आरो दिनैनि साना मोनसे जारिमिनारि सान आरो बे जारिमिनारि सानाव आरोबाव जों सोनाब बेंगलाव जोंनि गायसननाय सानखौ खुंनाया बे आरोबाव मोनसे जोङो जारिमिन सोरजिबाय होननानै आं बुंनो सानो। बे दिनैनि गोथार सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि बानेस्वर बसुमतारी गाहाय नेहाथारि कनकेश्वर नार्जारी बिथांमोननि सोरगोआरि जिउनि आलो गोजोननि थाखाय आं इसोरनियाव आर'ज गाबदों। एबसुनि गासै बारग' आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो जायफोरा हाबा मावलांबाय जायफोरा मुंख्लं जाबाय जायफोरा रुंसारि जाबाय बिसोरनि सोरगोआरि जिउनि थाखायबो आं इसोरनि आर'ज गाबदों। लोगोसेनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जायनि लामा दिन्थिनायजों जायनि आदर्शजों बर' माहारिखौ बुहुमाव खौसे खालायनायनि थांना थानायनि जि मोनसे लामा बा जि मोनसे गोहो बोलो मोनबाय बिथांनि सोरगोआरि जिउनि थाखायबो आं इसोरनियाव आर'ज गाबबाय आलो गोजोननि थाखाय। गेदेमा मुंख्लं बिर जोहोलावजो बिथांमोननि अराय गोजोननि थाखायबो आं इसोरनियाव आर'ज गाबदों। दिनैनि सानावनो 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव क'क्राझारनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव बै समनि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोननि नाजानाय बिथांमोननि साननाय आरो बिथांमोननि मोनसे गोसो गुदुं हाबा मावनायनि गेजेरजों बर'आव माहारिबादनि मोनसे आफाद नांगौ माहारिखौ खौसे खालामनानै माहारिनि गासै बिथिं हारि हिसाबै थांना थानांगौ राव थुनलाइखौ फोथांनानै लाखिनांगौ बर' रावजों लोगोसे बर' बिजों फरायनानै जोङो थांना थानो मोननांगौ लोगोसेनो रांखान्थि सोलोंथाइ आरो समाज बेबस्थाया जौगानांगौ हारि नाङैनो जौगानांगौ आरो बुहुमाव बर'आ एखुथा हारि बर' हिसाबै जों आइडेन्टिटि लानानै जोङो थांनानै थानांगौ बे माखासे मोन्थोरफोरखौ लानानै बै समाव एबसुखौ दानाय जादोंमोन। दिनै फैयै फैयै 52 बोसोर आरो दिनैनि उननिफ्राय 57 बोसोराव जों आगान होसिगोन। दा बे जोंनि थाखाय गोग्गाथाव मोनसे जार्नि आरो बेयाव जिबादि मोनसे जारिमिनारि चेप्टारफोर थांबाय जे माखासे गोब्राब थासारि माखासे क्रिटिकेल सिटुएसन बड'लेण्ड आन्दलनाव 1135 जन मुंख्लं जाबाय पुलिस आर्मिजों गावथारजाबाय गावनि माखासे दाङाबाजियाव जोङो जिउ खोमाना लानो गोनां जाबाय आरो बिनि अनगायैबो गोबां माखासे खास्रि बिस्रि बेबायदि थासारिफोर जोङो बारबोबाय आरो बे बारबोनानै दिनै BSc BTC BTR मोनथाम जोङो गोरोबथा मोनफैबाय आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनाय आरो लामा हान्थिनायनि मोनसे साक्सेसफुल बे मोनसे जारिमिन आरो साक्सेसफुल मोनसे रिजाल्ट आरो जों लामा हान्थिबावनांगोन बेनो आल्टिमेट नङा आरो बेखायनो दिनैनि सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनिफ्राय जिल्ला स्टेट कमिटि इउनिभार्सिटि
आनसलिक डिस्ट्रिक्ट आरो जोंनि इउनिटसिम जोङो दिनै समायखिरा लादों हारि सिबिनायनि थाखाय माहारिबादनि थाखाय हारि दानायनि थाखाय हारिखौ जेरैबायदि जोङो जौगाहोनांगौ जोङो सान हर खामानि मावगोन आरो बेयाव खुनु कमप्रमाइस गैया माहारियाव नुजानाय खैफोद फैनाय जायखिजाया थासारिजों जों जुजिगोन जोंखौ दुरबल खालामनो नागिरनाय जायखिजाया सक्तिजों जों जुजिगोन आरो हारिखौ दानांगौनि थाखाय जिकुनु पर्यायसिम जोङो हाबा मावलांनो थाखाय रेडि दाबो जोंहा गोबां जेंना जेंसिया जोबाखै माखासे जेंनाया जोब्बाय माखासे सुस्रांजाबाय बड'लेण्ड दाबिजों जिखिनि जोङो गोरोबथानि गेजेरजों जोङो दफा मोनबाय बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों जिखिनि जोङो बेयाव राइट्स मोनबाय बे राइटखौ जोङो मावफुंनांगोन आरो बिनि जि आद्रा जिखिनि दाबिफोर दङ आद्रा जिखिनि दफाफोर दङ बेखौ 2024नि सिगां मावफुंनांगौ होननानै जों दाबि दैखांदों आरो दिनैनि बे गोथार सानाव आं बे बाथ्राखौ सरकारनिसिम दाबि दैखांहरदों लोगोसेयैनो जोंहा सोलोंथाइखौ लानानै समाजखौ लानानै दिनै ड्राग्सआ हारिनि गेजेराव बिराद गाज्रि मोनसे थासारि लाबोगासिनो दङ गुन गोनां सोलोंथाइनि बिथिङाव जोंहा हाबा मावनो गोनां दङ समाज दानायनि बिथिङाव हाबा मावनो गोनां दङ दिनैनि बे सान्थि परिबेसखौ असान्थि लाबोनायनि थाखाय टेरर सृष्टि खालामनायनि थाखाय दिनै माखासे सुबुङा बेआइनि हाथियार लानानै थाखा फैसा लुथिनाय धन दाबि खालामनाय माखासे थासारिखौ जों नुनो मोन्दों बेफोरखौ जोङो समाजाव मालाबाबो लुबैलिया आरो बिदिजों बर' हारिया गोजोनै गायसनजानाय नङा दा बेखायनो बेफोरखौ गैया खालामनांगौ आरो जायफोरा खालामदों बिथांमोना ज्राब गारनांगौ आरो मोजां लामायाव फैनांगौ आरो हारि दानायनि थाखाय बयबो हाबा मावफैनांगौ दा बेखायनो साफ्रोम जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि फरायसा फरायसुलिखौ आं खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोननि आफाद आंगोनि आफाद माहारिनि मोनसे साग्रिद यां फर्स आरो बे युथ फर्सखौ बयबो जुदि मदद होयोब्ला हारिया सक्तिशालि दाजागोन आरो हारिखौ बिश्व दरबाराव प्रतिष्ठा खालामनायाव जोङो बांसिन स्पिडै खामानि मावनो हागोन आरो डाबल स्पिडै खामानि मावोब्ला हारिया खुनु दिगजों जोङो आन्दायनो गोनां जानाय नङा आं बे बाथ्राखौ स्पस्तयै फोरमायबाय आरो जोंहा 3 बाजियाव रड मार्च दङ आरो बे रड मार्चनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मोनसे गोहो आरो जे सक्ति बेखौ जोङो बिश्व दरबाराव प्रतिष्ठा खालामनानै दिन्थिफुंगोन आरो जोङो सावरायनाय लादों 52 बोसोर गोग्गाथाय जि मोनसे जार्नि बिनि मोनसे सावरायनाय लादों गासै बर' आइ आफा रायजो राजाखौ गायसननाय साननि गोसो गोरबोनि खुलुमनाय अनसायनाय आङो बावहरबाय नोंथांमोना जोंखौ सिबिनो थाखाय सेबा खालामनो थाखाय स्कप होबाय बिनि थाखाय अराय नोंथांमोननि आथिङाव खर' गंग्लायै जोङो खुलुमहरो आरो बर' हारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा जे हाबा मावनानै हारिखौ जौगाहोनायनि थाखाय जे हाबा मावबोबाय बिनि थाखाय गासै एबसुनि बारग' दैदेनगिरि बिबानगिरि आथिखालनि बिबानगिरि दैदेनगिरि मावथि बिथांमोननिसिम रोजा रोजा आं गोसो गोरबोनि साबायखर आं बावहोदों बर' रावखौ फोथांनो थाखाय वेस्ट बेंगलनि थाखाय मा राहा लागोन दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम जिहेतु बर' मिडियामनि मोनसे बेंगलनि जे CM बिथांनिसिम जे बर' मिडियामनि स्कुल गायसननाय बायदिनि सायाव नोंथांमोना खामानि मावगोन होननानै वेस्ट बेंगलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गायसननाय सान बेखौ फालिनायनि आन्दोआव माखासे उद्देश्य आरो थांखि दङ आरो बे महान उद्देश्य आरो थांखिया जाबाय बुहुमाव थानाय बर'फ्रा बर' हिसाबै थांना थानो लुबैयो आसामाव बड'लेण्डआव जेसेबां बर' आइ आफा दङ बिथांमोना जेरैबायदि सक्तिशालियै थांना थादों बेंगलाव बा मेघालयआव बा बांलादेशआव बा नेपालाव जेराव रायजो जाना गैया माने बिथांमोनखौबो जोङो गोहो आरो सक्ति होनांगोन दा बेंगलाव 3 लाख बर' फिसाफ्रा रायजो जानानै दङ बिथांमोननि जि गोलाव समनि जि दाबि बर' मिडियाम बर' साबजेक्ट हिसाबै स्कुलाव फरायनो मोननांगौ आरो बर' रावखौ बिखायाव बजबनानै गावनि राव हिसाबै फोथांनानै लाखिनो मोननांगौ आरो बिनि थाखाय एबसु आरो साहित्य सभाया हाबा मावगासिनो दङ दा बेखायनो नैबे बेंगलाव रायजो जानाय बर'फोरा बर' मिडियाम फरायनो मोननांगौनि थाखाय राष्ट्रीय शिक्षा नीति निउ एजुकेशन पलिसिनि गेजेरजों जोङो बेखौ थिसननायनि जि मोनसे दायो बेबस्था बा बे जे फान्डामेन्टेल राइट्स बे मौलिक अधिकारनि गेजेरजों फैदों बेखौ जोङो मोजाङै मावफुंनांगोन आरो बिनि थाखाय दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आङो बेंगल सरकारनि वेस्ट बेंगलनि मानगोनां गिबि मन्थ्रि ममता बेनार्जी बिथां ममता दिदी बिथांखौ आङो खावलायगोन जे गोख्रैनो राष्ट्रीय शिक्षा नीतिनि आधाराव निउ एजुकेशन पलिसिनि आधाराव बेंगलाव रायजो जानाय आलिपुरदुवार जलपाइगुरि बे ओनसोलाव बर' मिडियामनि जि क्लास 5 सिम
बेखौ इन्ट्रडिउस खालामनांगौ, बेखौ थिसननांगौ आरो जोंनो इनफ्रास्ट्राकचार टिचार्स होनांगौ आरो बिनि गेजेरजों जाहाथे जोङो बर' मिडियामखौ बेयाव फोथांना लाखिनो हायो, बर' रावा गोजोरै थांना थायो आरो बर' मिडियामजों जाहाथे गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो। बे बाथ्राखौ लानानै जों उननि समाव बेंगलनि गिबि मन्थ्रि बिथांखौ लोगो हमगोन, थुनलाइ आफादारि एबसु आरो बिथांजों सावरायगोन आरो सावरायनायनि गेजेरजों बे जि जोंनि गोलाव समनि जि दाबि बेखौ जाफुंसार होनायनि थाखाय जिकुनु पर्यायनि जों हाबा मावलांगोन। गोजोन्थों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' आरो बिथाङा फोरमायदों दे वेस्ट बेंगलनि थाखाय दे बर' बिजों थामहिनबा बर'नि जे बेजों रावखौ फोथांना लाखिनो थाखाय साबजेक्ट महराव नैबे समाव वेस्ट बेंगलनि मानगोनां CM बिथां ममता बेनार्जीनो सावरायगोन होननानै बिथाङा फोरमायदों। नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे वेस्ट बेंगलाव थामहिनबा वेस्ट बेंगलनि नैबे खरदोंगा जलेस्वरी गोजौ फरायसालियाव खुंफुंजानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि गायसनथाइ साननिफ्राय गायसनथाइ साननि आबुं फोरमायथिखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमाय। गोजोन्थों।